जासे तरब्रेव लोगोफोर नैबे दाउ बयलार आरोना मोदोम गोजा लाबोदों ओमफ्राय हानाबदों एसे ओमफ्राय आं बेखौ संनो नागिरदों नैबे लाइजों दहाय सुनानै सान्दुङाव दोननानै एसे रानदबदब जाबाय ओमफ्राय नै अमा बेदराबो रानबाय दहाय लाबोदों एसे गोबावानो जाबाय न' लिरखांबाय न' लिरग्रोदोंमोन ओमफ्राय नै बे आलुजों बयलार लाइ मैगं ओमफ्राय अमा बेदरावबो एसे होगोन बेखौनो संनो नागिरदों दिनै हालदै होथ'वाखै मा खेंगायबाय थायोहाय सेख्लायाव नै गफंफैजोब्बाय नै लोगोफोरनो नुगोना नुवाखै मिन्थिया जायखिजाया मारा नादों नालाय न' उनाव बिब्दि फैबाय ओइनो आरो दुमफे ओंखारबोदो दे आं नों नुवा दे न' जासे तरब्रेव ब्रेव मोखां नै देलायाबा सासेयानो लाइखौ दायो होगोन आङो दै मोननोसै गोनाङावसो ओमफ्राय दायो दै होना लाग्रोनोसै उनाव दायो होलायनोसै लाइखौ बे गोबाव एवखाबाय आङो हेल' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय नै दिनैबो फैलायबाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय बेबो जाहैबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि भिडिअ ओमफ्राय आङो आपल'ड होनो मोनाखैमोन नेट प्रब्लेमनि थाखाय ओमफ्राय आङो नै दाइसो होनो होननानै एडिट बानायनाय जाबाय ओमफ्रायो बे भिडिअआ जाहैबाय दाखालिनिनो जों जा मेडिकेलाव थांनायनि भिडिअ होदोंमोन बेनि सेकेन्ड दिना थांफिननायनि भिडिअ आरोना ओमफ्रायो दायो नैजों थांफिननांगौ जाबाय फार्स्ट खालि बारा एसेबां हामाखैमोन नालाय ओमफ्राय सेकेन्ड टाइम थांफिननांगौ जाबाय ओमफ्राय टाइमाबो 2टा जाबाय गथ'फोर गनाय टाइम ओमफ्राय हाखु दाखु ओंखाम ओंख्रि संनायखौ दोनथ'नानै जों फैफिननांबाय लोगोफोर मुसलपुराव ओमफ्राय नै बिसोर सानैयानो बेमारिया बिसोरखौनो लांनांगौ जाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो मेडिकेलावहाय भिडिअ लानायखौ गोबावबो जाबायमोन नालाय डिले खालामफ्लांनानै लादोंमोन ओमफ्राय दायो देखायनो हायासै ओमफ्राय नै जोङो मेडिकेलनिफ्राय फैनानै हौवाया गस्ला नायनो होननायलाय जों हाबफैनाय जाबाय दखानाव ओमफ्रायो बेनोसैमोन लोगोफोर गोबावबो जाबायमोन नालाय बिदिनो दानफ्लांना लायो आंहा भिडिअफोरखौ एसे फार्स्ट टाइम मुसलपुर टाउनाव बेरायनो मोनदों होनलाय लोगोफोरनि बैहाय गस्ला जि साफा फसायनानै दंमोन आं होगोना होआबा हौवाया थांसैहाय मेथाइ जानानै परथा जालांसै थांबाय थानोसै न'आव सान्दुंजों आंखो जा होनलायनाय मिया जानाया अबेयावनो नैयावनोमोन थाबबाय थाग्ला जों जानाया मिया हाबोबाय हटेलानो थाबोबाय जोंना थांफिननांसिगोनलाय बिदिनो ओरैबायदि सान्दुं सामफ्रामबो सान्दुं जालाङो फै मेरा फै ओमफ्राय लोगोफोरनो जों दायो मुसलपुरनिफ्राय डाइरेक्ट फैबाय जोंहा दखानाव ओमफ्राय जोङो जानाय लोंनाय जेखौबो देखायासै लोगोफोर हालोद खराब जादों बेमारिफ्रा दासो सिलन गंसे गंसे बिजि गंसे सुना लाबोबाय जासोनानै ओमफ्राय नै बेखौ सुना दोनबाय देना आंनि थाखाय बोरायबा बुरैबा नायनो मा गाबनो हामा मामासो बया थाराय फैनायाव बाबानि फाहामनायखौ नायफै टिक्लु मबाइल फाहामनो नागिरदों खालि दा ओमफ्राय इलाय मा माराम ए खानायखौ दांफ्लांदां बावदां गोलाव खानायखौ थौया आदा मोनसे थुनै आदाखौ नायनि थुनै नैबे मबाइल फाहामनाया फैदों आरोना ओमफ्राय दा फाहामगासिनो ओइ बेमारि माबायदि मोनदों नोंलाय 12,000 गारबोनानै पक'रा जानानै फुजायाव पक'रा चिकेन पक'रा जादोंमोन
ओमफ्राय सानैबो गेस जादों सासेया सिलन लानांबाय ओमफ्राय सासेया मुलिजोंनो हामसिगोन खोमा नुदों मेथाइ लायनो होननायखाय गावसो सिगां सिगां थाव आं सेन्देल गाननि थाव थाबाय थाबाय नै बेवहाय जों मेथाइ जानो फैदों पक'रा मायबा पियाजिनोहाय नै बिमाया लाना फैदोसै ओमफ्राय गावबो फैफानो होननायखौ लाना फैबाय नांगौ थांना फैलाय गाबा गोरना मेगन नासिगो माखौ पांखाबो गोरना मेगन ए जानसि जा नै मालाय केमेरामेनया थांदे अलप नै रानि बिमाजों माबा नांदो मा होनो इखो आं मिथिया पियाजि आरो खुगनि पियाजिजों खुगनि सामब्राम हाफ्लेनाय अ माने नैखो सामब्रामजों संनायखाय पियाजि होनो नामा अ पियाजिया बेनो र' मोजां मिनिलायदो ना नानियाबो जा मोनसे जा टेस्टिनो मा ओइ जेसे इनो लासिसि सलि लागा सलि खाना तिप्रप्ल खानाय लाजिसि जाबायलै ना थांसै बै दखानासो लेंहरगासिनो आंखौ जि साफा साफा कुर्ताहाय ओरैबायदि मोजां मोजां कुर्ता दङ आरोना लोगोफोरा आं जि लुगैदोंमोन मा मोननो आं नैबेहाय सिन्दुर फोनना फैदों आं ओमफ्राय हौवाया सिन्दुर फोनना फोनाखैना सोंदों नै आंना सिन्दुर आं फिसा थुयो नालाय ओमफ्राय सानाव जि फोननानै दं बिदिहायनो फैदों माने देलायबोआसै ओरैनो गस्लाखौल' गाननानै फैदों जों आथुर थांब्रबनानै फैबाय ओमफ्राय आं बिदिनो ससे भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर भिडिअ बाजाराव थांबा बानाय फारसे आपल'ड होनो मोना दा आं लानानै फैबाय ससे ओमफ्रायो दिनैनिजों गाबोननिजों होलायनोसै आं हगारनानै होनलाय रोङाहाय आं बिदि ब्लग बानायनाय ओमफ्राय जों दायो थांनोसै दखानाव दहायो बाबुखौ खुलिनो होदोंमोन हौवाया फुङाव फैदोंमोन ओमफ्राय बेलासियाव जों मसलफोराव थांब्रबनांबाय सासेया आरो फिसाला सासेयाबो बेमार जानानै बेखौबो देखायनानै फैबाय ओमफ्राय थांनोसै लोगोफोर थाबाय दांखांबाय थाग्रा जादों गस्ला गानग्रा जाबाय जों सम न'आव गाना ओरैनो मबाफोर थांबाथाय खस्थ' मोनबाथाय गस्लाखौ गाननो लुगैयो नालाय गाननांगौ फिसाजो जाहायाना उन्दुनो ओंखारबाय नै सियायदो जि माबा माबि बिगासिनो ओमफ्राय मिथाइ जाखांनानै बिमाइजो गस्लाफोरबो बिनो रोङा गस्ला बिनायबा बैयाव थांफ्लानानै गांसे मोनबोयो आंहाबो दाना गाननो लुगैग्रा जालायबाय आं गस्ला लोगोफ्रा गानजोबोना जोंना दुस्त